दख'ना बायगोन आंहा दिनै दख'ना आइनि फैसा होनायजों दख'ना बायगोन फुजानि दख'नाखौ आंहा दानो दिनैनो बायना लाखानोसैहाय बांद्राय फुजा खाथि जाबाथाय दामासो बांद्राय जागोन बेनि थाखाय आंहा दिनैनो बायनो थांसै थेवब्लाबो फुजा खाथिद्रायाव मोजांद्राय ओंखारो आरो दख'नाफोरा थेवब्लाबो आंहा सिम्पोलबाबो जागोन आंनोलाय मानोथ' एसेबां दाम गोसानि नांगौ जायखिजाया गांसे बायना लाबोनोसै 1500-1200फोरनि अबाव थांनो नागिरदोंलै नोङो सनिया हाथायाव थांनि र' अबेयाव फैसा मोननायनि हाथायाव थांनो नागिरदों नोंलाय फैसा गैया बै 100 ना मा दङ बेजोंनो हाथाय खालामना लाबोनोसै नोंलाय मानो थांलायनांगौ आंनो लाबोनो हायो माथो आंबो आरो थांगोन होनना बुंफ्लांबायना खख्लेब बिमाया लिंबायना आंखौ आं आरो थांगोन होनना बुंफ्लांबाय दा थांबाबो गाज्रि मोनगोन ना थांसै दे आरो खोब फैसा गोनां रखमनो औलै थांनो बादोंमोन आङो दा बियो लिंबायना आरो थाङाबाबो जाया नोंबो थांनो नागिरदों नामा थाङालै फैसा गैया नों 100 होनाय मोनबालाय थांगौमोन फैसा गैया बालबो गैया माखौ लानानै थांलै थां बापरे बाप आइया 5000 सोना होनायखौ नोंनो खिन्थानो हाया आङो बापरे नङाबा बियो लाजोबना दोनगोन दिहुननानै लाजोबना दोनगोन बियो दख'नाखौबो सिरि सिरि सुखुमानासो दोननांगोन आङो दा बियो आंनाव फैसा गैयि रोखोम सानबाय दङ बेनिखायनो फैसा बियाखै ओजों बादि आंहा पकेटानो गुदुं जाना दङ बिहामजोआबो हाथायाव थांनो नागिरदों नामा इयो आयै हाथायाव थांना फैनि र' होमबालाय आङो थाङाबाबो जासिगोन माथो बिहामजो आं थांनोबो बाखादोंमोन गरमनि थाखाय दे नोंनो थांदो थांनि र' आयै होमबालाय बिहामजो आंनियाव 70 थाखा नामा फैसा दङ आं नोंनो हरफानि नोङो हाथाय खालामना लाबोबानो जाबाय नांलाया दे आयै आंनाव फैसा दंखायो फैसा दङ आरो बिहामजो नोंनियाव अबाव मोनखो माबा आयै नोङो बिरदावनो खिन्थागोन नामा नों बिरदावनो खिन्थानाङा दे आं नोंनो मोनसे बाथ्रा खिन्थानि बाथ्रा खिन्थाया दे बुं आयै आंनो आइया 5000 फैसा सोना होदों नंगौना नङाहाय बिहामजो नंगौ आयै नंगौ ओमफ्राय आङो बिरदावनो खिन्थायाखै बिरदावा खिन्थाबा आरो फैसाखौ एकदम बख'ना लाजोबगोन खरसा खालामजोबगोन बियो लंपेन्ट गस्ला एकदम बायजोबनानै फोजोबगोन बियो बिनिखायनो खिन्थायाखै आङो दे हामदों दे बे फाग्लानो खिन्थास्लायस्लाय खिन्थायैयानो मोजां ओमफ्राय आयै आङो दख'ना गांसे बायनो नागिरदों नोंनोबो नांगौ नामा आयै 500सोनि नांलाया दे बिहामजो आंनि थाखायलाय आरो मानो दख'ना बायबावलायनांगौ फैसायासो ओरैनो थांगारगोन नाङा दे आंनियाव दख'नायालाय दंखायो दंनाया फुजानि आरो आयै नाङाहाय बिहामजो आं बुरै मानसि नांलाया आंनो बेनोसै हाथायखौनो खालामना लाबो बिहामजो एसे आंनो दख'ना बायना लाबोलायनाङा दे अब्लालाय आयै नाङाबालाय नों बायबानो जाबाय बिहामजो नोंनिया दख'नायानो गैयाना आयै बेनि थाखायनोथ' दख'ना गांसे बायनो नागिरदों आं दे होमबा आयै आं थांसै ओमफ्राय मा गैया जानाय थाव आलु पियास जेबो गैयाना जानाय थावालाय एसे दङ र' ओमफ्राय सामब्राम गोजायासो गैया दे होमबा आयै आङो लाबोगोन दे आयै बुरलाबो खिन्थानाङा दे बिरदावनो खिन्थाया मानो खिन्थानो बिहामजो दानो खिन्थाबाथाय हाल्लासो खालामगोन बियो आयै दे होमबा आयै थांसै आङो दे बा बिहामजोखौ अनमारदों दे बिमाया बेसेबा रागा जोंना दङमोन हाजारबाबो फिसाजो नालाय अननाय फैबायदां आंहाबो गोसोखौ मोजां मोनलायदोंहाय बिहामजोनो फैसा सोना हरदों होननायखाय माथो खालामबावनो बे बिहामजोखौ नुबाथाय आंहासो अननो ओंखारो मेंसोगारबाय आखायाबो सासोबाय दानबायबो सिंखावबायबो आखायानो साजोब्बाय हानाय नंला आरो आङो दिनै हानाय नंला आथि 4 मानि दानबायबो सिंखावबायबो ओरैबायदि मेंबाय आखायानो थिफुजोब्बाय आंनिया आयु हाबाब बिहामजोसो माथो औ आइ हाबाब मा बन रोगालायनाय खामानि मावखो नोंलाय बिहामजो औ आयै नोंसालाय मा बननि गोनांथि दङ दे गेसानो दंखायो आरो अदाबानो गैया माथो नोंसा माथो बुंबावनो आरो आयै गेस सोनो फैसा गैलानो बेनि थाखाय आंखौ दिनै बन दाननो होबाय दानबायबो सिरबायबो आखायानो थिफुजोब्बाय आंनिया
आयो बे जोदौस्रि आब'आ मानो बेफोरबायदि आरो एसेबां बननि गोनांथि जादोंबालाय हाजिरा खामला होनांगौना नोंखौसो दाननो होबाय होमबा आयौ आखायाबो थिफुजोब्बायबा नोंनिया बिहामजो औ आयै मा बुंबावनो बिसोरनि खोथाफोरखौबो आरो एसेबां सान्दुं गोसायाव मानो नोङो दानदों बिहामजो दा बेलासि दानबाबोथ' जागौमोन ना दादि आइया दाननो होबायना दानो आयौ ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै बिहामजो आङो ओंखाम जाथ'वाखै र'आइ संनासो गारबोदोंमोन जाहैनोसै थां बिहामजो एसेबां सान्दुं गोसायाव दानाबाबो जासिगोन दे दोनदो एसेबां सान्दुं गोसा आयौ ओंखामा जाहैदो बिहामजो नोङो उखैबाय खोमा औ आइ उखैनायालाय उखैबाय र' जाहैनोसै दाखालिबो माथो नोङो बेसेबा गिदिर दंग'खौनो सारदोंनो बिहामजो आबायासो थांनानै खिन्थाहैदों आंखौ बिसानि बाजैया एसेबां गिदिर गुवार दंग'खौनो हारसिं सारदों होननानै खिन्थाहैदों आं सिगाङाव आंहासो खोनानानै माथा गरम बोरैथ' साननायमोन नोङो बिहामजो एसेबां गिदिर गोलाव दंग'खौ आरोथ' दैयाबो बा बुरजासो मानि दंखायोमोन माथो उफाय गैयालै आयै माथो खालामबावनो आरो हानांगौ गोनां जायो मेंदोंमोन एकदमबारे दोखो मेंखादोंमोन आङो थेवब्लाबो जेन थेन सारखांदों आङो दैयानो जानजिसे खामोन आयै मानसिखौ एसेबां बेफोरबायदि खालामो होमबा गावसोराबोथ' सारफानो हायोमोन हमफानो हायोमोन एसेबां दै बुरजाखौ नोंखौ हारसिं सानो होदों आरो नै दाबो हारसिं दोखो बन दानदों बन सिबदों नोङो आयौ दे थां बिहामजो ओंखामा जाहैदो उखैबाय खोमा नोङो आयौ औ आयै जाहैनोसै र' बे गबदा बिमाया बेसेबा सैमा रखम बाहायो खोमाहाय बिहामजोखौ आंहासो नुनानै बोरैबा मोनबाय लाखिनो गोसो गैयामोन नालाय बिनिखायनो बेफोरबायदि साजा होयो खोमाहाय बिहामजोखौ गावगायनि फिसालायानो गाज्रि रुवाथिनिख्रुइबो बांद्रायसो गाज्रिसिन बाहायसिनो माथो बिहामजोखौलाय हाबा बेसेबां साजा होयो आरो मानसिखौ अन्थाव बाथावनो आयो आंहासो नुनानै बोरैबा मोनबायहाय गथ'खौ बे जोदौस्रि आब'आ मोजां नङालै मानसिया एसे बोरैबा टाइपखा आबा गबदा ओंखामा जाफैदो नै खुरबाय आङो आयै नोंसो ओंखाम खुरदों बै मैनास्रिनिया मा गियान गैया नामायो बन दाननो थांनायखौनो बिराद गिदिर खामानि मावनाय रखम मोनदों नामा बिलाय फैनानै ओंखाम खुरफैनो हाया बियो गियान गैया साला ओंखामखौ खुरना होनानै थांफिननो हायोना बियो मा दाबो फैयाखै बिलाय गियान गैया साला र' आबा आं दिनै बियो ओंखाम खुरना होफैयाखैबाबो आं जेबो मोनाखै मानो आयै बिदियावनोथ' लायबारियो नङाहाय मा मोनथिगौना आबा दाखालि बियो दंग' साननानै मोननाय गिदिर मागुर नाया बिखौ बियो दिनै संदोंना बे महारानि ना मासेबो थुख्रासेबो ना दोनाखै आं बिनि थाखायथ' नोङो मोजां मोनदों हामदों आयै हामदों मासेबो ससेबो सिथासेबो दोननाङा बिनो दोनदों इसे दोनदों आं माथो मासेबो थुख्रासेबो इसेबो दोनाखै सु दोनदोंना हामदों बेफोरबायदिनो खालामनांगौ साला बिहासो हिसाबनि संलायदोंमोन मागुर नाखौ माने नोंनो मासे आंनो मासे गावनो मासे ओमफ्राय बिनि भागोखौ नोंनो खावसे आंनो खावसे लाबाय ओमफ्राय सुखौ बख'नानै बिनो दोनदों आं बा एसेबां आइडिया रोंगौलै आयै बेफोरबायदिनो खालामबाय था ना बेदर लाबोबाबो हारा सुखिनिखौल' बासिना होग्रा खालामदोलै आयै दाला जोंनिया भुलानो जाबाय बै साननैसोआ जों बेदर लाबबाबो बिनो होयोमोन ना होनाङामोन साला दरसेबो रायखुसिया गावगायनो खुरो नालाय आयै एबारनिफ्राय ना बेदर थाबाथाय नोङो खुरग्रा खालामदो ओंखामखौ जेनेबा ओंखामखौ खुराबाबो ओंख्रिखिनिखौ नोङो रानग्रा जादो औहाय गोरोन्थियानो जाबाय आंनिया सिगाङावनो बेफोरबायदि खालामनांगौ दासो गोसोआव फैबायना ब्रेनाव नोंबो आरो आइडियाफोरखौ होआखैमोन ना बे साला मोनजारोङिनि फिसानो जों साला बेसेबा जाहोबाय थाबोबाय एबारनिफ्राय दिनैनिफ्रायनो बेदर दरसेबो होला नाबो थुख्रासेबो होखाला हाराखौल' बासिना होगोन सुखौल' होगोन आयै लाब गैया बेखौ जाहोनानै जोंफोरो नांखायानोबा गोसोआनो गैया बेखौ आंहा बिहामजो होननानै आं मालाबाबो गनायना लाखानो हाखानाय नङा आयै नोङो सिन्था खालामनाङा सानसे नङा सानसे बियो जोंफोरनि अयथासारावनो थानो हायिनि खारगोन बियो उनाव ओमफ्राय मोजां सासे बिहामजो नायनानै हाबा खालामगोन आङो
नाथाय माला थांगोन बियो बिनि मोखांखौनो नायनो बायो आङो। आयै नोंल' नङा आंबो बायो आंदि बोरै धैर्य हमना थादों आंसो मोनथिगौ। गगालेलेसो मोनो आं मानसिखौ नुबानो। मोनाबा महरानो इसेबो गैखाया। मालादि आंनि न'निफ्राय ओंखारलांगोन बेफोर सनिया आं बेखौसो सानगासिनो। आगौ मानि खामानियाव नांहोबाय थानांगोन बेखौ आबा। औ आयै औ दा दिनै बन दानदोंना बनखौनो दाननो होबाय था। दा नङा गाबोनबो दाननो होगोन आं जेखिजाया एकदमबारे थेलासेसो दाननो होखागोन। औ आयै। दे होमबा थांसै जोंफोरो। दिनै सानसेखिनिखौ थाथारबावनो हायोमोन। आंला दे आयं उनाव थागोन। दाउ दङना न'आव? एकदम आलाय सिलाय जाजोबगोन दा। दाउ दङना? दङ आयं बेफोरखौ फिसियाबा जायानो माथो। औ हिट मोनदोंमोनलै आङो नोंखौ थानायखाय बिजुलि। दा दिनै नोङो थांसिगोन ना बेसेबा दसेसि मोनसिगोन आं। थेवब्लाबो बारा टेनसन गैया दे वाट्सएप नाम्बारखौ मोनखाबाय। दे होमबा मालाबा फैबाव आरो। फुजायाव फैबानो जाबाय आयं नोंसोरो सानैबो। जोंनिथिंजाय फुजाया बेसेबा गिदिर जायो। फुजा जायो नोंसोरनिथिंजाय? जोंनिथिंजाय फिसासो जायो नोंसोरनिथिंजाय गिदिरथार जायो ना? औ बेसेबा गिदिर जाखायो जोंनिथिंजाय। फै दे एबार नोंसोरो। गिदिर जायोबा फैगोन। बापरे टिल्लुआ ओरैबायदि गोदै रायज्लायदों आइ आरो आगैजों। माने मा टिल्लुआ मानि थाखाय एसेबां मोजाङै रायज्लायदों आरो एसेबां मानो केयार खालामदों बिसोर सानैखौ? ना बिजुलिखौ फसायदोंलै बियो? फसायनोबो हानाय। बिजुलिया आरो मानसिया साइस दङना। नङाबा टिल्लुआथ' बा ओरैबायदि फैजानो बादोंमोन बिसोरखौ ओरैबायदि हर थाजानो बादोंमोन। दिनैलाय माथो थाबावनोसो होबावबाय। आइ आरो बिनानाव फैगोन होननायाव बेसेबा मोखाङा गोसोम सोम जाना दंथारोमोन। दालाय माथो बेसेबा गोदै रोसोसो रायज्लायबाय दङ। खोथाया बेनो मार खोमालै बिजुलिखौ फसायमारदों बियो। दे होमबा आदा थांसै जोंफोरो फुजायाव फैगोन दे। आंनिया हले दख'ना मोजां गैया दे। आंनि थाखाय दख'ना गांनै बायना दोन आदा। नोंथ' दानो थांथ'वा फुजानि उनावसो थांगोन ना? नायनोसै मा जायो। आं फुजायाव थांनो सानदोंमोन दा आरो नोंसोरो बेयाव फैनो बालाय। फुजानि सिगां थाङाबा नोङो ओमफ्राय फुजाखौ बेयाव नायनोसै। आयं नों थिग बाथ्राखौनो बुंदों। फुजानि सिगां आं रामोनदा आदाखौ थांनो होगोन ओमफ्राय फुजायाव नोंसोरो जोंनियाव फैबानो जाबाय। रामोनदाखौ फुजायाव थांनो होनो हानाय नङा बेयाव थानो होनांगोन। रामोनदाया जुदि न'आव फुजा नायनो थाङोबा होमबाथ' बिजुलि मोना जोंनियाव फैनाय नङा। रामोनदा गैयाबालाय आरो मानो फैनो दे। बिनि थाखाय रामोनदाखौ आङो फुजानि सिगाङावनो थांनो होसिगोन न'आव। ओमफ्राय फुजायाव बिजुलिमोनखौ लिंनोसै। वाट्सएप नाम्बारथ' दोनखायो टेनसन गैया। दे होमबा आयं आबा थांसै जोंफोरो। आदा थादो दे टिल्लु। औ दे फुजायाव खिन्थु फैयालासिनो थानाङा दे आं गाज्रि मोनगोन। फैगोन मानो फैया। आंथ' बेसेबा गिदिर फुजासो नायनो लुबैखादों। जोंनिथिंजाय फिसा जायो हिटानो जाथारा। एबार नोंसोरनियाव नायफैगोन। औ दे फै आयं फै दे सानैबो। दे जागोन दे। दे होमबा थादो टाटा बाय बाय। औ दे बाय। बोरैबा मोनलायलांबाय आं नों थांनाय लोगो लोगोनो। थाबाव जानो लुबैदोंमोनलै आङो नाथाय माथो खालामबावनो माबा दाउ दङनो। बापरे बे टिल्लुआ बा मैयानिफ्रायथ' सिथाब थागासिनो ओमफ्राय बा गोदै दिनैबो। मा जाबावनो सेंग्रा मानसि नालाय सिख्ला मानसि नुबाथाय एसेबाबो गलिखायो। आरो आंना बिनानावाबो साइज गोनां ना। नाथाय टिल्लुनियाथ' गोसथोनाय दंखायोलै। रायज्लायबाय थायो माथो मोनथिला दे आरो। आंना माथो ओंख्रियावबो ना मासे होदोंमोन। माथो नायानो गैला आरो एवनानै बाथोनबो देदोंमोन। आङो इसेबो दोनासै नाखौबो ससेबो दोनासै सुखौल' दोनदों। आंनो एसेबां खस्थ' खालामनानै सारबाय। एसेबां गिदिरमोन ना गुरनाया। आंबो जानो लुबैदोंमोन। मासे दोनाबाबो ससेबाबोथ' दोननो हायोमोन ना आंनो। मानो बेफोरबायदि खालामनांगौ आंखौ? आरो ना एवनानै बाथोन देनायखौबो जाजोबना दोनबाय। आंनि फारसे इसेबो अननाय फैया होमबा? आरो आं मानसिसो आं सैमा नङा। सैमाखौबोसो बेफोरबायदि बाहायबावा। सैमानोबोसो दरसेबाबो होयो दसेबाबो होयो। नाथाय आंनो इसेबो दोनदिया।
सुखौल' बासिना दोनदों। गैजा रोङिनि फिसाखायनो साइज गैयैखायनो आंखौ बेफोरबायदि खालामो बिसोरो। एसेबां मोजाङै संना गालांबाय आङो आरो एसेबां खस्थ'यै बन दानबायबो सेबायबो। आंखौथ' एसे अन बिसोरो ससेबाबोथ' दोननो हायोमोन। बेफोरबायदि जाना दोनो आरो ओरैनोबा ओंखामखौ खुरना मालाबाबो जाया। दिनै गावसोरानो खुरना जादों। आं जोबोद दुखु मोनबायलै। आंखौ जानोबो होला माने बांद्राय जानाय बायदि मोनदों खोमा आंखौ। बेनिखायनो नाबो बेदरबो जानो होला। थेवब्लाबो गावसोरा बायना लाबोनायबाबो बेलेग खोथामोन। आंनो एसेबां खस्थ' खालामनानै सारबाय, आंनोनो दोनबावासै ससेबो। एसेबाबोथ' दोननो हायोमोन। आइमोना दा मानसिबा आंखौ बेसेबा दुखु मोनगोन। आयै, आं गब्दाखौ मोजांखौनो मोननाङामोन। गब्दाया एसेबां गाज्रि होनना मोनथिबा आं मालाबाबो गोसोथोआमोन बेखौ। गोरोन्थि मावना लाफ्लांबाय आङो आयै। आं गब्दानि गोरै गोरै रावाव मानो गोजावनांगौ? गब्दा नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनाङो? आरो नोंसा आइयाबो मानो एथ'ग्राब बेफोरबायदि? एसेबो अननाय फैया होमबा आंनि थाखाय? जानोसै दे आरो माथो खालामबावनो। उखैनानैबो थानो हाला, उखैफ्लेजोब्बायबो। आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो बिसोरो? खमसे खम जानायखौथ' बेफोरबायदि अयनाय खालामनाङाना। जानायखौथ' मोजाङै जानो होनांगौ ना। आंनो सानना लाबोदों, आंनो संदों, एसेबाबोथ' होनांगौ ना। फारसेथिंजाय बिसनायावबो उन्दुनो होआ, हायावसो उन्दुनांगौ। आरोबा गोजां बोथोराव खम्बल होगोन ना होआ जोंनो? बिबारि आब' प्रब्लेम हि प्रब्लेम हाय। मा जाबावगोनलै दानियाबा? औलै दायरि आगै, बे टुइनक्राफ्ट एबा मानो एथ'ग्राब प्रब्लेमानो जाबाय थायो? लोगोफोर, मैयाबो एसेबां मोजाङै भिडिअखौ बानायना दोनबाय, नाथाय सेभखौनो खालामजायासै आरोना। ओरैबायदि जुजिदोंमोन आङो। ओमफ्राय लोगोफोर, दिनैबो हायाखैखौनो बुंनांगोन। मानो होनबा दिनैबो ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो। सेभआनो जायाबो सानसेया जुजिसो आङो सेभ खालामनो हाबाय। जायाबो जाया। दिनैबो एकदम नाजासो हाबाय आं सेभ खालामनो। आरो लोगोफोर, खेबसे लागिनोबो जोंफोर गोलावै डाइलग होनो हायाना। बिदिनो खोन्दो बानायखांनायनि उनावसो इडिट खालामनानै जरायनानै बानायोना जोंफोरो। जेनेबा मालाबा आङो खोन्दो 5, खोन्दो 6, खोन्दो 7 बेफोरबायदि होयो ना। ओमफ्राय खोन्दोसे भिडिअ सेभ खालामनायावनो 2 घन्टासिम नांगौलै आयो। मोनसे खोन्दोआवलाय बेसेथ' डाइलग मारियो दे आङो। हाइस अबावबा 4 मिनिट बा 3.5 मिनिट बा 3 मिनिट बेफोरबायदिल'सो। बेयावनो एसेबां टाइम नांगौ। आरो अबेबा भिडिअखौथ' सेभखौनो खालामनो हाया, सेभआनो जाया। दा लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ 20 मिनिटनिबो बारा होनो सानदोंमोन। ओमफ्राय दा 4 मिनिटनि डाइलग मारिना दोनदोंमोन। ओमफ्राय दा बेयो मोनसेया सेभआनो जालालै। लोगोफोर, मा जाबावनो? दा आं डाइलग होबाय थानायाबो सेभ जागोन खि जाया मोनथिया आरोना। बुंना लाखाबाय आङो। माने ओरैबायदि फाल्थु। अबेबा भिडिअ सेभ जायो, अबेबा भिडिअ सेभ जाया आरोना। जाबाबो बेसेबा गोबाव नेबाय थानांगौ, थुबाय थानांगौ, एकदमबारे नांबाय थानांगौ। मैयाथ' खेबसेबो सेभ जायासै आरोना। मैया ओरैबायदि नाजादों, थेवब्लाबो जायाखैमोन। दिनै नाजानायाव एसे जादोंआनो, थेवब्लाबो अबेबा जायासै आरोना। मा थिक, दा बखिबाय थानायाबो जायाबो जानो हागौ दे लोगोफोर। आरो जागोनबो जानो हानाय, अबेबा जायो, अबेबा जाया। दे होमबा लोगोफोर, गाबोनबा आरो मा जायो, सेभबा खालामनो हागोन ना हाला मोनथिला आरो। बै टुइनक्राफ्टनि बिगोमाफोरासो दा मा खालामो मोनथिला आरो। मोजां जागोन होननाथ' दा आसा खालामबाय दङ, नाथाय मोनथिला आरो, गेरेन्टि गैया जेबो। दे होमबा लोगोफोर, थाथ'लायदो ना। गाबोन जुदि जेबो प्रब्लेम जायाबा, प्रब्लेमा जुदि सल्भ जायोबा हगारलायसिगोन आरो ना। भिडिअफोरा हिट जाफुनाय टाइमावसो बेफोरबायदि जाना होयोलै दै। दे होमबा लोगोफोर, खुनु गेरेन्टि गैया दे लोगोफोर, गाबोन फैगोन ना फैया, भिडिअ हगारगोन ना हाया। लोगोफोर, आङो बे प्रब्लेमखौ मैयाबो खिन्थाखादोंमोन मावजिनि भिडिअआव। थेवब्लाबो नोंथांमोना सोरबा सोंहरबावो आरो ना। बेनिखायनो आङो दिनै खिन्थाबावबाय। प्रब्लेम जागासिनो लोगोफोर, प्रब्लेम। लोगोफोर, दे होमबा दोनथ'नोसै, बिराद टेनसनलै। गाबोन जुदि भिडिअ हगारनाय जायाबा नोंथांमोना सानना लाखारो,
प्रब्लेमनि थाखाय हगाराखै होननानै दै